वेलकम बैक टू gwrlwi चैनल। जों दिनैनि बे पार्टआव जों सावरायगोन खोन्दो 4 नि कार्बन आरो बेनि खौसे मुवाफोरनि गोरोब खौसेयारि थाखोनि सायाव। बे गोरोब खौसेयारि थाखोआ मा बेखौ जों सावरायगोन। गोरोब खौसेयारि थाखो इंराजियाव बुंनाय जायो लगा सिरिज। बेनि बुंफुरलुआ मा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। दा गिबियावनो गोरोब खौसेयारि थाखो बुङोब्ला मा बुजियो आं बेनि बुंफुरलुखौ होग्रोनो नागिरदों। दा गोरोब खौसेयारि थाखोनि बुंफुरलुआ जाबाय जेराव कार्बन जिनज्रियाव एखे मावफुं गुदिथायखौ हाइड्रजेनजों सोलायहोनो हानाय गोहो, बे गोहोखौनो गोरोब खौसेयारि थाखो बुंनाय जायो। दा एग्जाम्पलजों आं बे गोरोब खौसेयारि थाखोखौ एक्सप्लेन खालामनो नागिरदों। दा बेवहाय एग्जाम्पल साप'ज CH3OH बेखौ जों लाबाय, बेनिफ्राय जों लाबावबाय C2H5OH आरो लाबावबाय जों C3H7OH बेखौ लाबाय आरो बिदिनो लाबावबाय जोङो C4H9OH। दा बेखौ जों लाबाय। दा बेनि जा डिफारेन्स, जों बे मोननैनि गेजेरनि डिफारेन्स, बे मोननैनि गेजेरनि डिफारेन्स आरो बे मोननैनि गेजेरनि डिफारेन्स माने फारागथिखौ जों दिहुनगोन। अब्ला फारागथि दिहुनना नायब्ला जों बेवहाय नुनो मोनदों बे मोननैनि जा गेजेरनि डिफारेन्सआ बेसेबां, बे मोननैना बेवहाय कार्बना मोनबेसे दङ, मोनसे। थामहिनबा नैबे मिथानल, बे जाबाय मिथानल, इथानल, प्रपानल आरो बिउटानल। बे मोननैनि जा कार्बननि डिफारेन्स, बे मोननैनि जा डिफारेन्स, बे मोननैनि डिफारेन्सआ बेसेबां, कार्बना बेवहाय मोनसे बारा, होमबा कार्बना बेवहाय मोनसे डिफारेन्स जाना दङ। थिग बिदिनो मा हाइड्रजेना बेवहाय मोनथाम आरो बेवहाय बेसेबां दङ, मोनबा। अब्ला हाइड्रजेननि डिफारेन्सआ बेसेबां, CH आरो बेवहाय OH जेबो डिफारेन्स गैया। थिग बिदिनो दा नैबे मोननैनि डिफारेन्सआ CH2 जाबाय। थिग बिदिनो नैबे मोननैनि जा गेजेरनि खौसे मुवाफोरनि जा डिफारेन्स, बे डिफारेन्सआबो बेसेबां जागोन, बेवहाय कार्बना मोननै दङ, बेवहाय मोनथाम दङ। अब्ला बेनि डिफारेन्सआ बेसेबां जागोन, कार्बना मोनसे आरो हाइड्रजेना बेवहाय मोनबा दङ, बेयाव मोनस्नि दङ, अब्ला बेवहाय हाइड्रजेननि डिफारेन्सआ जाबाय H2। थिग बिदिनो एखे रोखोमै जोङो मोनबावनो हायो बे CH3O7OH प्रपानल आरो बिउटानलनि गेजेरनि जा डिफारेन्स, बेबो जाबाय CH2। थामहिनबा जों बेनिफ्राय जों मोनथिना मोनबाय दि जुदि बबेबा मोनसे खौसेफोरनि फारागथिया बेबायदि समान समान जायो, अब्ला बेबायदिखौनो गोरोब खौसेयारि थाखो बुंनाय जायो। बेनि अनगायैबो मा खालामनो हायो जोङो, बेसोरनि जा हमना ला CH3OH आरो C2H5OH बेनि जा मोदोमबां, गुन्द्रासायारि मोदोमबां बा खौसे मुवाफोरनि जा मोदोमबां, बिसोरनि मोदोमनि जा फारागथि बेबो समान समान जायोब्ला बेखौ बुंनाय जायो गोरोब खौसेयारि थाखो। दा साप'ज जों दिहुननो नाजानि CH3OH नि मोदोमबाङा बेसेबां, CH3OH नि मोदोमबां। दा बेखौ दिहुननायनि सिगाङावनो जोङो गिबियावनो कार्बननि मोदोमबांखौ मिथिनांगोन। कार्बननि मोदोमबाङा बेसेबां, 12U। बेनिफ्राय हाइड्रजेना बेसेबां, हाइड्रजेना जाबाय 1U। अक्सिजेना बेसेबां, अक्सिजेना जाबाय 16U। बेफोर जाबाय मोदोमबां। दा गिबियावनो बेनि मोदोमबांखौ जों दिहुनगोन। CH3OH बेखौ कार्बना बेसेबां, 12, जों 12 खालामबाय, प्लास हाइड्रजेना बेयाव मोनथाम दङ, होमबा 3 × 1। बेनिफ्राय अक्सिजेना मोनबेसे, मोनसे दङ, बेनिखाय 16। बेनिफ्राय हाइड्रजेन दंबावो जोबथारनायाव 1। बेनिफ्राय जेब्ला जों बेखौ केलकुलेट खालामो अब्ला बेसेबां जागोन, 12 दाजाब 3 प्लास बे 16 प्लास 1 गासैखौबो दाजाबजोबा बेसेबां जागोन, बेनि जा दाजाबगासै बे जागोन 32। बेनिफ्राय जों मोनबाय बेनि गुन्द्रासायारि मोदोमबाङा 32 डिफारेन्स, 32 मोनबाय मोदोमबांखौ। बेनिफ्राय थिग बिदिनो जोङो C2H5OH बेनि जा मोदोमबां बेखौ जों दिहुननि। बेहाय 2 × 12 जागोन, कार्बना मोननै दङ आरो कार्बननि मोदोमबाङा 12, बेखौ जों इन्टु खालामबाय। बेनिफ्राय हाइड्रजेना बेवहाय मोनबा दङ, 5 × 1 खालामबाय। बेनिफ्राय अक्सिजेना मोनसे प्लास 16, हाइड्रजेन दंबावो, हाइड्रजेनखौ जों बेयावबो 6 होनानै इन्टु खालामनाय, जायखिजाया बिदिबो खालामनाय जों प्लास 1। बेनिफ्राय बेनि रिजाल्टआ जागोन, बेनिफ्राय बेनि जा दाजाबगासै बे दाजाबगासैखौ जोङो मोनगोन। फरायसा बिथांमोना बेखौ खालामनायनि उनाव 44 मोनगोन। दा 44 मोनबाय। बेनिफ्राय जों बे मोननैनि डिफारेन्सखौ लानो हायो बेसेबां,
44 आरो 32 नि डिफारेन्सआ जाबाय 12 इउ थिग बिदिनो जों बेखौ दिहुननोसै C3H7OH बेखौ जुदि दिहुनबा बेसेबां जागोन बे जागोन 3 × 12 प्लस 7 × 1 प्लस 16 प्लस 1 बेनिफ्राय रिजाल्टआ मोनगोन सरि आंना नैबे मोनसे बेवहाय बेसेबां जागोन नेचारा बे जागोन 58 नैबे एसे गोरोन्थि जादों बे 46 जायो आरो 46 बे मोननै डिफारेन्स जाबाय 14 आरो बेनि मोननैनि डिफारेन्स जाबाय 14 इउ बेबायदि जोङो मोदोम बांखौबो सेम बेबायदि 14 इउनिट जोङो मोनगोन माने डिफारेन्सखौ बे मोननै खौसे मुवाफोरनि जा मोदोम बांनि फारागथि बे मोदोम बांनि फारागथियाबो समान समान मोनगोन आरो जेब्ला बे मोदोम बांनि फारागथि आरो खौसेफोरनि फारागथि बेबायदि समान समान जायो अब्ला बेबायदि खौसे मुवाफोरखौ बुंनाय जायो गोरो खौसेयारि थाखो बुंनाय जायो दा बेनो जाबाय गोरो खौसेयारि थाखो बेनिफ्राय जों दा सावरायगोन कार्बन खौसेयाव थानाय माखासे मावफुं गुदिथाय बेनि जों मावफुं गुदिथायनि फर्मुला मावफुं गुदिथाय मा मावफुं गुदिथाय थायोब्ला बेनि फर्मुला बोरै जागोन स्ट्राक्चारा बोरै जागोन बेनि सोमोन्दै जों सावरायगोन दायो जों सावरायगोन कार्बन खौसेयाव थानाय खायसे मावफुं गुदिथाय दा बेवहाय गिबि मावफुं गुदिथायखौ जों सावरायनो नागिरदों हेल' बे जाबाय हेल' बेखौ जों हेल' जों फोरमायनाय जायो बेनिफ्राय क्ल'र बा हेल' क्ल'र बेबायदि जागोन क्ल'र बा ब्रह्म बेबायदि बे जाबाय मावफुं गुदिथायनि नाम हेल' क्ल'र बा हेल' ब्रह्म जुदि थायोब्ला बेनि मावफुं गुदिथायनि फर्मुला बेनि फर्मुलाया बोरै जागोन बे Cl जागोन बेनिफ्राय बे Br थामहिनबा बेयाव जे मोनसे सिन नुदों देश बायदि सिन नुदों बेवहाय मोनसे कार्बन खौसेफोरनि बे ब्रान्स थागोन आरो बेथिं कार्बन खौसेफोर थागोन फर एग्जाम्पल जोङो लिरनो हायो मोनसे एग्जाम्पल लानोसै जोङो साप'ज C बेबायदि दङ आरो बेयाव Cl दङ बेनिफ्राय बेयाव जाबाय हाइड्रजेन दा बिनि मुङा मा जागोन दा बेनि मुंखौ बुंनाय जायो प्रपेन बुंगोन बेखौ प्रपेन स' बेनि मुङा जाबाय क्ल'र'पेन आरो गुबुन मोनसे जों एग्जाम्पल लिरनो हायो ब्रह्मपेन दा ब्रह्मपननि फर्मुलाया माबायदि जागोन C बे मोनसे कार्बननि लोगोआव मा थागोन Br थागोन बेनिफ्राय बेबायदि हाइड्रजेन लोगो नांना थाबाय बे जाबाय मा जागोन ब्रह्मप्रेन बेबायदि जागोन प्रपेन ब्रह्मप्रपेन बे जाबाय बे हेल'जेन मावफुं माने खौसे मुवानि बे जाबाय एग्जाम्पल ब्रह्मपेन आरो क्ल'र'पेन दा बेफोर जाबाय फर्मुला फरायसा बिथांमोना नैबे फर्मुला Cl आरो Br बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय बेखौ फर्मुला बुंनाय जायो आरो मोनसे खोथा गोसोआव लाखिनो गोनां जेब्ला फरायसा बिथांमोना बिसोरनि नामफोरखौ लिरगोन अब्ला बेयो मोनसे मा सिगां दाजाबदानि मिनिङा जाबाय जोङो मोनसे प्रपेननि लोगोआव सिगां दाजाबदा बे क्ल'रिनआ सिगां दाजाबदा हिसाबै खामानि मावदो आरो बेयाव बे ब्रह्मआ सिगां दाजाबदा हिसाबै खामानि मावदो आरो बे सिगां दाजाबदाखौ दाजाबनानै जों बेनि नामखौ लिरनो हायो ब्रह्मप्रेन आरो थिग बिदिनो बेनि नामखौ जों लिरनो हायो क्ल'र'प्रपेन हिसाबै बेनिफ्राय जों दा नाम्बार 2 सावरायगोन नाम्बार 2 जागोन एलक'हलनि सोमोन्दै जों सावरायनि एलक'हल बयबो खोनादों फरायसा बिथांमोना एलक'हलनि बाथ्रा दा एलक'हलनि मिनिंखौ जों सावरायगोन एलक'हलनि मिनिङा बे मावफुं गुदिथायनि फर्मुलाया मा बे मावफुं गुदिथायनि फर्मुलाया जाबाय बेनि फर्मुलाया मा फर्मुलाया जागोन बेथिं आं लिरना होनोसै बे OH जागोन माने कार्बन खौसेनि लोगोआव मोनसे OH बे लोगो नांना थागोन दा एग्जाम्पल जुदि जोङो दिन्थिनो नागिरो साप'ज हमना लानोसै जोङो मोनसे बेबायदि मोनसे कार्बन आरो बे कार्बननि लोगोआव मोनसे OH लोगो नांना दङ बेनिफ्राय बेफोरथिं दङ मा हाइड्रजेनफोरा लोगो नांना दङ बे कार्बनजों नांनानै दङ बेनिफ्राय बेबायदि मा जाखो OH लोगो नांना जुदि थायोबा बबेबा मोनसे कार्बन खौसेयाव जुदि OH लोगो नांना थायोब्ला अब्ला बेफोरखौ एलक'हल बुंनाय जायो दा बेनि मुङा मा जागोन बेनि मुङा एलक'हला मोनसे
बेनि लोगोआव नांना थायोब्ला बेनि मुंखौ जों बुंगोन मा नैबे मोनसे मानि दाथाय बे मोनसे प्रपेननि दाथाय आरो प्रपेननि लोगोआव मोनसे OH लोगो नांना दङ बेनि थाखायनो बेनि मुङा जागोन प्रपानल बेबायदि जागोन बेनि बे खौसेनि मुङा जाबाय प्रपानल बेवहाय मा खालामदों जोङो उन दाजाबदाया जाबाय बेनि उन दाजाबदाया मा अल बेखौ जोङो इउज खालामनाय जादों आरो गोजौनियाव जोङो बेखौ इउज खालामदोंमोन सिगां दाजाबदा बे क्ल'र' ब्रम' बेफोर जाबाय सिगां दाजाबदामोन दा बेवहाय जोङो उन दाजाबदाखौ इउज खालामगोन बे जाबाय अल प्रपानल थिग बिदिनो आरो जों गुबुन एग्जाम्पल लाबावनो हायो बा मिथानल जुदि मिथानलनि स्ट्राक्चारखौ जुदि लिरनो गोनां जायोब्ला जों बोरै लिरगोन बे मोनसे कार्बन बेनिफ्राय बेफोर हाइड्रजेन बे कार्बननि लोगोआव मोनसे OH जुदि लोगो नांना थायोब्ला बेखौ जोङो बुंगोन मिथानल बे जाबाय मिथेननि दाथाय आरो मिथेनाव मोनसे मा OH लोगो नांना दङ बेनि थाखायनो बेखौ बुंनाय जायो मिथानल बेनि मुङा बे जाबाय एलकहलनि मोनफा दाथाय आरो बे जाबाय फर्मुला फरायसा बिथांमोना नैबे फर्मुला गोसोआव लाखिनो नाजा गोबां एग्जामफोरावनो जोङो मेट्रिकनि गोबां आनजादफोरावनो फैयो बेबायदि दाथाय आखिनाय स' जेब्ला फर्मुलासा बिथांमोना नैबे फर्मुला गोसोआव लाखिनो हागोन अब्ला गोरलैयै बे दाथायफोरखौ आखिनो हागोन बेनिफ्राय जों दा नाम्बार 3 आव सावरायनो नागिरदों एल्डिहाइडनि बाथ्रा एल्डिहाइड बेनि जा फर्मुला बे फर्मुलाया बोरै एल्डिहाइडनि जा स्ट्राक्चारनि फर्मुला मावफुंगुदिथायनि जा दाथायनि फर्मुला बे जागोन बेथिं जायखिजाया माबा थागोन आरो कार्बनफोर थागोन आरो बे H थागोन बेनिफ्राय मा थागोन डाबल बन्ड बे जाबाय बे एल्डिहाइड सोमजिनायनि फर्मुला नैबे जाबाय दाथायनि फर्मुला बेनिफ्राय जों एग्जाम्पल हिसाबै लायोबा जों हमना ला साप'ज आरो बेवहाय जों उन दाजाबदा मा इउज खालामनाय जायो उन दाजाबदा बे जाबाय बेयाव जोङो एल इउज खालामगोन एल बे जाबाय फर्मुला नेम लिरनायनि मुं लिरनायनि फर्मुला बे एल माने साप'ज जों एग्जाम्पलजों आं फोरोंगोन नोंथांमोनखौ साप'ज जोङो मा लागोन मोनसे एग्जाम्पल कार्बन बेबायदि लोगो नांना दङ आरो नैबे कार्बननि लोगोआव मा थागोन जोबथारनाय कार्बननि लोगोआव बेबायदि H आरो बेबायदि O जुदि थायोब्ला बेनिफ्राय नैफोरनि लोगोआव मा थागोन बेबायदि हाइड्रजेन लोगो नांना थायोब्ला दा बेनि मुंखौ मा बुंनाय जागोन बेनि मुङा जाबाय बेवहाय खैथा कार्बन दङ मोनथाम कार्बन दङ आरो जेब्ला मोनथाम कार्बन थायो अब्ला जों मा होनना मिथियो प्रपेन होनना मिथियो आरो बे प्रपेननि लोगोआव मोनसे मा बेबायदि अक्सिजेन लोगो नांना दङ आरो बे अक्सिजेन लोगो नांना थानायनि थाखायनो जों बेनि मुंखौ बुंनाय जायो प्रपाननेल बुंगोन माने जोबथारनायाव एल सोदोबखौ जों दाजाबनो नांगोन बेनि मुङा जाबाय प्रपानेल बे जाबाय एल्डिहाइडनि बिदिन्थि बिदि गोबां दङ आरो फरायसा बिथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा जों बे डाबल बन्डखौ बेयाव जे दङ बेबायदि डाबल बन्ड मोनसे कार्बननि लोगोआव डाबल बन्ड दङ बेखौ जों गेजेराव लिरनो हानाय नङा थामहिनबा बेयो नैबायदि जोङो लिरनो हानाय नङा बेबायदि लिरबाय बेबायदि लिरनानै जों होनो हानाय नङा मानि थाखाय बेयो मोनसे एल्डिहाइडआव जोङो बेबायदि लिरना होनो हाया बेबायदि जोङो एल्डिहाइडआ माब्लाबाबो जाया आरो जेब्ला बेबायदि डाबल बन्ड लिरगोन एल्डिहाइडआ जुदि फरायसा बिथांमोना माब्लाबा जुदि स्ट्राक्चार आखिनाय फैयो अब्ला जुदि अक्सिजेनखौ जोङो जायखिजाया कार्बनाव जुदि फोनांजाबोबा बा गेजेराव थानाय कार्बनजों जुदि लिरोबा अब्ला बेबायदि जानाय नङा आरो जुदि बेबायदि फरायसा बिथांमोना माब्लाबा लिरफ्लाङोब्ला बेयो एल्डिहाइडनि बे खौसे मुवायाव गोग्लैनाय नङा बेलेग मा जागोन बे कीटनावसो गोग्लैहैगोन आरो जेब्ला बे एल्डिहाइडखौ लिरगोन फरायसा बिथांमोना अब्ला बे मोनसे कार्बननि जोबथारनाय जा कार्बन बे कार्बनाव मा लिरनो नांगोन अक्सिजेनखौ जोङो फोनांजाबनो नांगोन बेवहायबो लिरनो हागोन जायखिजाया बेवहायबो लिरनो नांगोन जायखिजाया जों जोबथारनाय एन्डिंनि जा कार्बन बे कार्बनजों जों अक्सिजेनखौ फोनांजाबनांगोन आरो बिदि बे जागोन आरो बे दाथाया जाबाय नैबे दाथाय नैबे जाबाय नट कारेक्ट बे दा बे जाबाय एल्डिहाइडनि दाथाय बे जागोन प्रपानेल थिग बिदिनो जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो साप'ज बिउटानेलनि दाथाया माबायदि जागोन जों बिउटेननि दाथायखौ लिरगोन फार्स्ट बिउटेनाव बेसेबां कार्बन थायो मोनब्रै कार्बन थायो जों बे मोनब्रै कार्बनखौ बिदि लिरबाय बेनिफ्राय मोनसे हाइड्रजेन लोगो नांना थागोन आरो मोनसे अक्सिजेन लोगो नांना थागोन जोबथानाय कार्बनाव बेनिफ्राय बिदि आखिना होदो हाइड्रजेनफोरखौ बेनिफ्राय दा बेनि मुङा मा जागोन बेनि मुङा जाबाय बिउटानेल बेनि मुङा जाबाय बिउटानेल
दा बेफोरनो जाबाय बिदिन्थि बेनिफ्राय जों नेक्स्ट जों सावरायगोन कीटननि बाथ्रा दा कीटननियाबो बेबायदि एखेयानो जायो दा कीटनाव मा थायो कीटननि जा फर्मुला बे जाबाय कीटन बेनि जा फर्मुला बे जाबाय C बेनिफ्राय बेयाव थागोन O दा बेनि जा उन दाजाबदा बेनि नाम लिरनायनि जा उन दाजाबदा बे जागोन उन दाजाबदा जाबाय जों बेवहाय अन लिरनो नांगोन उन दाजाबदाया जाबाय अन साप'ज एग्जाम्पल जों लानोसै प्रपानल जुदि लिरनो गोनां जायो प्रपेनाव खैथा थायो बेबायदि मोनथाम कार्बन थायो आरो गेजेराव बेबायदि अक्सिजेन थानो नांगोन बेनिफ्राय बेबायदि जोङो आखिबाय आं दहाय बावैसो दिन्थिनानै नैबे गोजौआव दिन्थिनानै आं दाननाया आरो दा बेबायदि जागोन दा बेनि मुङा जागोन मा जागोन मोनथाम कार्बन दं मोनथाम जुदि कार्बन थायोब्ला जों बेखौ प्रपेन होनना मिथिया आरो प्रपेननि लोगोआव मोनसे गेजेराव मा अक्सिजेन लोगो नांना दं बेनि थाखायनो मा जागोन प्रपानन जागोन प्रपानन थामहिनबा जोङो उन दाजाबदा हिसाबै अन दाजाबनांगोन प्रपेननि लोगोआव अन प्रपानन बिदि जासिगोन दा बिदिनो गोबां एग्जाम्पल दङ फरायसा बिथांमोना बेखौ दिहुनना लानो नाजा बेनिफ्राय जोङो सावरायनो नागिरदों आरो मोनसे कार्बक्सिलिक एसिडनि दाथाय 5 नम्बराव जोङो सावरायगोन कार्बक्सिलिक एसिड दा बेनि दाथाया बोरै जागोन कार्बक्सिलिक एसिडनि दाथाया जाबाय मोनसे कार्बननि लोगोआव मा थागोन मोनसे अक्सिजेन आरो मोनसे बे OH लोगो नांना थागोन आरो बिथिं गोबां थागोन दा बेनि जा कार्बक्सिलिकनि जा उन दाजाबदा बेखौ जोङो मा लिरगोन बेनि उन दाजाबदाया जाबाय ओइक एसिड जेब्ला जों मुं लिरगोन बे कार्बक्सिलिक एसिडनि मुंफोर लिरगोन अब्ला बेनि जा उन दाजाबदा बे जाबाय ओइक एसिड बेखौ जों लिरनो नांगोन उन दाजाबदा हिसाबै दा एग्जाम्पल जोङो लिरनोसै साप'ज कार्बन मोनसे कार्बन आरो बेनि लोगोआव OH लोगो नांना दङ आरो मोनसे अक्सिजेन लोगो नांना दङ बेबायदि दङ आरो बेनिफ्राय दा बेनि मुङा मा जागोन माब्लाबा एग्जामफोराव मुं लिरनाय फैयो दाथाया होनाय जागोन बेनि मुङा मा बेबायदि लिरनाय फैयो अब्ला फरायसा बिथांमोना मा लिरगोन दा बे जाबाय मोनथाम कार्बन लोगो नांना दङ आरो मोनथाम कार्बननि लोगोआव OH आरो O लोगो नांना थायोब्ला जों बेखौ कार्बक्सिलिक एसिड होनना मिथियो आरो जेब्ला बेबायदि थागोन अब्ला बेनि मुङा जाबाय बे जाबाय प्रपेन आरो मा जागोन बे ओइक एसिडखौ जों प्रपेननि उनाव ओइक एसिडखौ दाजाबनो अब्ला मा जागोन बेनि मुङा प्रपानयिक एसिड बेनि मुङा जाबाय प्रपानयिक एसिड दा फरायसा बिथांमोना बेफोरनि नाम आरो बेफोरनि जा दाथाय आखिनाय बेनि जा फर्मुला बेनि जा उन दाजाबदाय बेफोरखौ गासै फरायसा नायगिरि बिथांमोना मोजाङै बुजिबाय जानो हागौ आसा खालामो गासैबो मोजाङै बुजिनो हाबाय आरो बुजि मोननायाव बिथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनानै फोरमायहरनो नाजा आङो उननि भिडिअ'आव बेखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनो नाजागोन जाहाथे गोनो गोथो दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमाय अब्लासो जों मोनथिगोन सासे फरायसाया बुजि मोनदों ना मोनाखै अब्लासो जोंबो उननि भिडिअ' नोंथांमोननो लाबोनायाव जोङो प्रब्लेम जाहैनाय नङा जोङो गोरलैनो नोंथांमोननि सिगाङाव बेनि सोमोन्दै जों एक्सप्लेन खालामफिननो हागोन अके लोगोफोर जों दिनैनि बे पार्टआव बेखिनियावनो सावरायथ'बाय आरो जों उननि भिडिअ'आव जोङो बे चेप्टार 4निनो थालांनाय जा आयदाफोर बे आयदाफोरखौ जों उननि भिडिअ' सावरायगोन स' थेंक इउ फर वाचिं